दामनाय बागुरुम्बा मोसानाय बियो जोबलांनो हमदोंमोन। आं गोसोआव थानाय बायदियै जोंबो मोनसे समाव गिदिर साउन्ड बक्स लानानै बैसागु मोसादोंमोन आरो बे मोनसे जोंनि बर' हारिमुनि मोनसे खैफोदमोन। मानोना बे समाव जोंनि गेजेराव खाम दामग्रा, सेरजा दामग्रा, सिफुं दामग्रा आरो बागुरुम्बा मोसाग्रानि आंखाल जालांबायमोन। बेबायदि खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि खाम दामनाय, सेरजा दामनाय लाइमोनफोरनो फोरोंदों आरो दिनै फैयै फैयै जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो खाम, सिफुं, सेरजा दामनो रोंबाय आरो दिनै जोंनि गेजेराव जोंनि बे गुबै हारिमुखौबो जोङो फोथांनानै लाखिफिननो हाबाय। दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मोनसे मेहेरगोनां, ओंथि गोनां जे हारिमु बादायलायनाय बेखौ लादों। थारैनो बेबायदि जोङो लाबोबाय थायोब्ला जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय जागोन आरो लाइमोनफ्रा जेब्लानाखि जोंनि बर'नि बे गुबै मोसानाय बागुरुम्बा, सेरजा, सिफुं दामनाय बेखौ जेब्लानो रोंगोन अब्लानो जोंनि बे हारिमुखौ जोङो फोथांनानै लाखिनो हागोन आरो फेहेरनो हागोन। दा जियानो जा, आं गोबाव खालामनो लुबैयाखै। दोंसे मेथाइ रोजाबनानै दिनैनि बे हारिमु बादायलायनायखौ बेखेवना होनो सानदों। हेलो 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 मेथाइ रोजाबग्राथ' नङा, थेवबो रोजाबनो नाजानि। हेलो हेलो
Thank you. Và bên kia